दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव जोङो मोनसे खौरांगिरि मेल लिंदों। बेयाव मोनब्रै बिथिंखौ लानानै जोङो खौरांगिरि मेलखौ हांख्रायदों आरो दिनै बे दुखुनि समाव मैया जालांनाय काश्मीरनि पहलगामाव जि टेररिस्ट एटाक टुरिस्टफोरनि सायाव बेखौ जों गोख्रोङै सोंखारिदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जाय बिथांमोना बेयाव थैनो गोनां जाबाय बिथांमोननि न'खरनिसिम जोङो दुखुआव बाहागो लाफादों आरो लोगोसेनो बे जाथायाव लोब्बा थानाय जायफोर टेररिस्टफोर बिथांमोनखौ भारत सरकारा गोख्रैनो नागिरनानै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाहाथे साजा होयो बिनि थाखाय जोङो दाबि दैखांबाय। नैथियाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों जे बर'नि सासे गागि महरगिरि सासे पपुलार एक्टर बेहारबारि आउटपस्ट बे फैलाव बसुमतारी बिथाङा मैया मोनाबिलियाव हरखाबै बिथाङा रुंसारि जादों आरो बिथांनि रुंसारिखौ मिथिनानै जों दुखु मोननाय फोरमायबाय। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थायो बिनि थाखाय आफा इसोरनियाव आर'ज गाबदों आरो बे दुखुनि समाव जों न'खरजों बाहागो लाफाबाय।